खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरबाय ओमफ्राय एकदम आथुरनाय ओंखारलायबाय आरो आङो माने मामिनि पेपार चेकिं दङ स्कुलाव ओमफ्राय दा आंजों मामिजों थांनो नागिरदोंमोन आरोखि ओमफ्राय फिसाजोआ होनबाय मा तुताबो नांगौ जाहैदों तुताबो नांगौ माने बिफाखौबो लोगोसे थांफाजानो लुगैदों आरो बेखौनो बुंदों बियो ओमफ्राय दा जों थांबाय थानोसै लोगोफोर स्कुलाव थांनायनि सिगां नै लोगोफोर आं नोंसोरनो आंनि दाउस्रि आथिं फुलखौ दिन्थिनो नायलाय लोगोफोर जि मोजां बारदों सान्दुंजों आरोना नै फुंनि समाव जि मोजां बारो बियो 8टा 9टाफोरनिफ्रायनो आरोना नै 1टा 2टा जाबाथाय थख्रब लांफिनजोबो आरो नै बेयाव आंना डाबल गोजा लोगोफोर नै जि मोजां बारखादों नै माने एकदम बांद्राय अखानि थाखायनो बिफाङा बोरैबा लिलि लाला बोरैबा जालांजोब्बाय आरोना नै लोगोफोर नायद' नै जि मोजां नै मोनथाम कालार दङ आंना डाबला बे बिबारनि थाखाय बा फुलनि थाखाय जेबो हासार नांलाया लोगोफोर ओरैनो जाखायो आरोना नै गायनोल' हानांगौ लोगोफोर नै बेफोरखौ गासैखौबो फोसाबजोबनांसिगोन आरो नै माने मोजाङै बिबारा बारो आरो नैबे जाय थफि बोनायफोरा मोजां सुबिदा जायो आरो बेबायदि सिथाबनानै थानायखौ गारनांगौ नै नायदो लोगोफोर खनसे स्राय दिन्थिबावबाय आरो आं नै आंनि बिबारखौ गोजौनियाबो नै एकदम बाग्लायलाजोब्बाय लिलि लाला जाजोब्बाय नै माब्लाबा काटिं खालामनांसिगोन माने मोजाङै बारफिननाय बायदि नै नायदो लोगोफोर नै लोगोफोर दाख्लै जे आं खिथादोंमोन ना नैबे लामायानो लोमदोंमोन आरोना ओमफ्राय दा एकदम सान्दुंजों आराम रानबाय आरो बियो ओमफ्राय नैबावहाय एसे दंबावो मानो होनबा बेयाव एसे दलहासिन नालाय दा जों थांगासिनो स्कुलसिम नोंथांमोना नायलांबाय थादो सोर हरनाय बे मेंग'खौ थुदो मामिनि रिजाल्टखौ नायनानै फैनानै नै दा जों बाजै उन्दैनि न'आव फैफिनबाय आरो एसे बेरायनानै थांनोसै होननानै माने जोंना बिखुनजो बिमाया आइया बेयाव दंफैयो नालाय ओमफ्राय खाथि हिसाबै माने जों नायनानै थांसै आरो नै मालाय बाजैना फुला नै जि मोजां जानानै दं आरोना नै स्नेक प्लान्टआबो जि मोजां एरनानै दङ नै वाव नै जि मोजां नुदों मालाय नै बेयावबो दंबावो नै स्नेक प्लान्टआ नैबेयावबो बेबायदि नुयो आरोना बाजैमोननि न'निफ्राय नै बेबायदि नुहुरो आरोना नै बिटिसिआ एकदम बिटिसिआ खाथि जाथारो आरो बाजैमोननिफ्राय ना नै नोंथांमोननो एसे देखायबाय आं नै आंना फिसाजोआ एकदम फैनानै दानि बाइकखौसो सालायनो एकदम नै आथुर आरोना दे सालायदो मा सालायदो दे सालायदो मा दे मा जाखो रोङासै हा होखाव दे दादा गैयियाव सालायनाया दे जाया होगासिनो आरो सालायनाया जाबाय दे दोनदो आंना फिसाजोआ एकदम
हिनजावसाबाबो बडि बानायगासिनो दं नै बिदानिखौ एकदम गेलेखोमागासिनो दि मा बडि बानाय दि आरो ओरैबो जाबाय जाथ'बाय दे मा दे जाबाय दासिमबोथ' खिथानाय जायाखै लोगोफोर फिसाजोनि रिजाल्टआ माबायदि जाखो फिसाजोनि रिजाल्टआ मोजाङानो लोगोफोर माने 50 आव 50 मोनजोबदों ओमफ्राय मेथ्सआवल' एसे मिस्टेक जादों आरोना बिनिया 3 नाम्बार मिस्टेक जादों आरो नङाबा मोनगौमोन बेयावबो 50 आव 50 दा बेनो आरो गथ'फोरनि एग्जाम लिरनायाथ' बिदिनोसै लोगोफोर माने बिसोरो मोजाङै नायफिननानै चेक खालामनो रोङा बे हिसाबैनो बिसोरना जे मिस्टेक जाबाथाय बे थाखाबाय आरोना बेयावनोसै आरो बिसोरनि नाम्बार खम मोननाया बिदियावनो आरो गथ' मानसिनि दाथ' जेबो नङा देनां मालाय गावसोरो देरनानै बुजिनानै लिरनाय बायदि जाया ओमफ्राय नै मालाय बाजैया जि मोजां साजायबाय नै टाइल्सजों नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आं नै जोंहा नैबे हेयारबेन्डखौनो लांनो फैदोंमोन आरोना मामिनि बे स्कुलनि हेयारबेन्ड आरो एकदम बेखौनो हर सान गोसोखांगासिनो ओंखायनो रिजाल्ट लांफैथावथाव नै माने लोगोफोर बे हेयारबेन्डखौ दाखालि गावसोर थांनायाव माने बावबोदों आरो बेखौनो थुदो मामि थुदो हेयारबेन्ड लायनांगौ हेयारबेन्ड होननानै माने बिनि बुंनायाव थांबाय आरो जोङो रिजाल्ट लानानै थांफिनसै लोगोफोर बाजैनि देरानिफ्राय ओंखारफिनबाय नै थ'दो नै लाबोलायबाय नै खोदोमथला बाजारनिफ्राय जाग्रा नै सार्फ सेथाय आरो गथ'फोरनि ओमफ्राय नैबे लोगोसे आनदा प्लेट मोनसे लाबोफाबाय नै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय